Good morning लोगोफोर नै आंना मामिया माइयाव हाग्रा फुगासिनो माइयाबो न' खाथियावनो नालाय एभरिवान खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर आं बिराद गोबाव जाबायमोन ब्लग लाबोयैया गगाबो मोनगासिनो नै लोमजाहां जागासिनो दङ आङो नोंथांमोननि सिगाङाव दिनैहाय आंनि जानायखौनो मा जायो जेनेबा मा ओंख्रि संनानै जायो बेखौनो एसे देखायसाबनोसै लोगोफोर आंथ' मोजां ब्लगबो लाबोनो हाया जेरावबो थांनायबो जाया आङो नोंथांमोनहा बेखौनो मोजां मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय नायलांबाय थादो नोंथांमोनहा दा टाइमा जाहैबाय फुंनि 7:30 जाबाय आं सिखारनायानो बावाखै दाबो साहाखौनो लोङाखै आरोना ओमफ्राय साहा फुदुंनानै लोंनोसै ओमफ्राय नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै थ'दो बिदिब्ला लाल साहा माथो अखायानो ओरै गैया बेयाव माबोरै एफा अखा हाखो नंखायथार माबा गोरलै फिसाजो बायदि थगायफैखायो पुलिस ओंखारदों मामि मेथाइ गैया मेथाइ मानो लाबाखै होनबा बलांगुरियाव मोखां हाजों नायाखै मानसिफोरनियाव बै लामायाव थाथेरनो सोंनि बिजाबै थांलाय फैलाय बाबाया थगायदों आंखौ खम मोखा बेराव थांग्राफोरनि बाहेराव थाथेरबाय अमा बेदर लाबोआसै नों गैया नाखौनो जागोन नोङो ना लाबोला दाउआनो दंखायो आरो साहाखौ लोंनो बाबाय आं फुङाव साहा लोंखायाना आं बांसिनानो न'आवथ' हजों अबाव फुख्रियाव मैथा सायनो नागिरदों आं नै आंहा स्टेन्ड गैयैखायनो बिराद दिगदार जाबाय फनखौ अबाव दोननो अबाव मानो जालाजोबथारबाय आरोना ओमफ्राय सियारावसो दोनदों आङो नै दा सायनोसै बिराद दिगदार जादों आरोना माबा स्टेन्डआ आंना बायबाय गाज्रि जाबाय ओमफ्राय इन्ट्रेस्ट नाङासै आङो स्टेन्डखौ बायफिननो ओंखायनो मैथाजों नाजों जागोन लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ लाबोयैया आंहा बिराद उसुबिदा जानानै थांबाय आरोना लोगोफोर एक्सिडेन्टबो जाखांबाय आङो नोंथांमोननो आं मोजाङै खोन्थायाखैमोन ना ओमफ्राय आं भिडिअ ससे होदोंमोन आंनि गारि गुरुबनायखौ ओमफ्राय बिदिनो बिराद प्रब्लेम जानानै दं आरोना आंहा लोगोफोर भिडिअखौनो लाबोनो गोसो जायाखै माने गोसोआनो मोजां नङाबा मारैहाय मा होनोमोनलाय भिडिअ लाबोनो गोसो जानो नङा होनबा ओंखायनो नङाबाथ' बिराद गोसोहा जायो थेवबो बाफिननाय फैयो आरोना दा थेवबो गोसोफ्रा मोजां नङाबाबो एसे मोजां मोनथोंसै साननानै भिडिअखौनो लाबोस्राबाय लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं दिनैहाय संनाय भिडिअखौनो होसानोसै आंथ' जेरावबो थांनोबो रोङा थांनायबो जाया रोङा माने हारसिं बोरैया थांनोनो बोराय थाबासो एसे फैबा थांलुबाय थानाय जायो आरो दाथ' गारिबो गैबावलासो ओमफ्राय नोंथांमोनहा आंनो साजेसन हरलाय आंनि स्कुटियाथ' एक्सिडेन्ट जाबायना ओमफ्राय आं बे स्कुटिखौ सालायनांगौना सालायनांला सोरबा जेनेबा गिदिर मानसिफ्रा होनदों आरोना सोरबा बे गारिखौ सालायनांला होनदों आरो ओमफ्राय नोंथांमोनहा सोरबाफोर सालायफेरबाय थायो नामा मानसिफ्राथ' बहुद सालायो आं मिथिगौ आरो एक्सिडेन्ट जानाय गारिबाबो सालायो ओमफ्राय आंखौ सालायनांला होनदों आरो आंनि बिखुनजो जानायफ्रा ओमफ्राय आंनि बिब'फ्रा ओमफ्राय आंनि न'नि असे बिखुनजो ओमफ्राय न'नि बिमाया आंखौ जेबो होननाया होनाखै आरो सालायजागोनदांसो होनदों बिसोरो खिन्थु माखासे बे आंनि बिखुनजो जानायफोर ओमफ्राय आंनि बिब'फोर बिगुमैफोर सोरबा बिबोनांफोर बिसोरो आंखौ सालायनांला होनदों आरोना ओमफ्राय आं बेखायनो नोंथांमोननिफ्राय साजेसन लानोसै जि
एक्सिडेन्ट जानाय गारिखौ सालायनांगौना सालायनांला बेखौ सानगासिनो आरोना ओमफ्राय गोसोआथ' सानबायमोन फाननोसै होननानै दा नायनोसै नोंथांमोननि बेखौनो एसे खोन्थाबाय लोगोफोर मबाइलाबो दुद्रुबाय थाथारबायहाय माबा स्टेन्ड गैयाबाथाय बिराद दिगदार जायोना जानला मानलायाव होलांनाय बाथाय बेनो आरो एकदमबारे दिगदार जानानै दंथारो नायलांबाय थादो नोंथांमोना आं फुंबाय थाजायनायखौ अनलाजों जानो सानदोंमोन आं मारं मोजां गैला आरो अनला जायो नोगोर गोबाव जाबाय दाबो आखाइ हैयाखै आरो नोङो हारसिं थांगोन ना मैथा सोरबा सोरबा नै बिदि गोलाव गोलाव दोनो फोरानहरदो जाबाय आं नाखौ एवनोसै नै हालदै होनानै लाखाजोब्बाय आं बिराद मोजां एवनांगोन बे नाखौ बिदि साराय गुदुं लोगोफोर नाखौ लानजायबो गाराखै दे ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ नैबेखौबो गाराखै ओमफ्राय साननो हागौ एफा लेथ्रानो खिन्थु बिदि नङा बेखौ आरामसे ओरैहाय बोखाव सुजोबखादों आरोना ओरैहाय ओमफ्राय बिदि लानजायबो जानो नायनांगौ माने मोनसे सिस्टेमै जाबाय थाबासो माने गासैखौबो ट्राइ खालामजोबनांगौ आरोना नै दा ओंखायनो जोंहा बिदि संदों आरो Kadang bara apa sih ya macam jadi ni angin dia aku masih dengan mosla sih kalau ni ni sesi ni
न'आव थांसै थांसै नै आंना बेदरा एवनानै दोनखानाय मैयाहाय आं न'आव फैनो बे आंथ' दा दसे दंफैनानै आं लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय दाउआ माबोरैबा थैबोदों ओमफ्राय बेखौनो मोनायावनो मैया बिस्थिबारमोन नालाय जायामोन बेखौनो मोनायाव गाज्रि जादों होननानै एवथुमनानै दोनखानाय आरोना बिदि थाव होखानाय संनोसैल' आं लोगोसे बेखौनो अनलाजों जानो होननानै संबाय आरो एवथुमनानै दोनखायाबाथ' गाज्रि जायोहा दाउ बेदरा ओंखायनो दा थाव होलायलायना jadi coba dunia betul seewalnya dihongse yang nanti coba sebelum nonton मोना अनला ओंख्रि जायोबा ओरैबायदि सर्ट मेथडआव मोना अनला ओंख्रि सङोबा माबोरै जायो आंहा खिन्थु उनावनो गासिबो हाइजें सामब्राम गुफुर जिरा मस्ला गासिबो जाखिनि होनांगौ बेखौ देनानै लाफाजोबखायो आरो होमबानिया देनांला दाहाय होदोल' ओरैबाबो दै गोदौबासो होखायो नालाय अनलाखौ मोननायावनो थांखायो ओमफ्राय आराम जाबाय आरोना बिराद इजि जायो लोगोफोर अनला ओंख्रि संनो थाखाय आं बिदि खालामनानै लायो दाबो आंहा दै मरायनानै होनोसै आरो जाराम गोदौबाय ओमफ्राय अनलाखौ होनोसै लगायखायोसै नालाय आंहाथ' Sekarang mencet. ओंखाम जाखांबाय आं जानायखौ खेबलायलायासै उन्दुबायबो आं गय जाबाय बिराद मेंबाय संबाय जाबाय नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ